Bố đang lên. Hả? Không bao giờ gì cả này kira. Krishna ma gaji sonde holo be angkuai angger repeated Krishna man nango. Nोंखौ बेबायदियाव थांग्रा नुखायोब्रा जों माखौथो गाज्रि बुंखो नंगौथ' नंगौ दानि गथ'फोरखौ बिसार सानजा मारलालै माथो नंगौ आं मा बुंबावनो नोंसिनानो जाथोंसै होद मा गरमलै आलु गरमसो जाना फैदों नामाब्रा ओइ नोंसिनि नांगौसो नामालै जाम्बाबा नों हारसिङै जों सानैजों हादों सानदों माथो नोंलाय लागायसै नामा बेथाखौ मानसि नामा मानि जासै दौ होनसै सालाखौ दौ Bang. Sila ini bisa lah bini mikon kan sila. Lagu menembas kau di aku belang. Gabenai manusia yang manusia ni selalu senang terkenal dia. Benar betul. Oh, gaben juga gitu kan dia sudah kalian. Deh.